खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो वेलकाम खालामबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं हाबा जानो थांनो ओंखारलायबाय लोगोफोर नोंथांमोननो बेखौनो खिन्थिलायनोसै एसे नायसाबदो बेखौनो दा हाबा जानो थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो नै आगै थांगोन जोंहानि मादै थांगोन जों नया बस्तियाव हाबा जाहैनोसै दा नायलांबाय थादो जोबजासिम नै जों हाबा सफैबाय हाबैनोसै जों दा फै गिफ्टबो थिखांनो हादों ना फना ओइनो हाबाया नै Kawan lagi semua. Betul. Dia penuh ada, dia sana deh. Dah bukan orang ke. Kamu kan di sana deh. Dia boleh kita dia boleh. Aku aja tuh loh, ini ada anak ingin. Deh, apa? Deh. Mama mungkin. Pergi ke mana yuk? Mama kerak lelu ke minggu siang hati ni. Kenapa gak kalangannya? Oh beliau. Oh kuyaman dia. Kalau mau dari Anak mama dia ada kan terus dong. Deh. Coba siapa lalu mana sih nama? Kumsi zazubai, mulane. Kumsi zazubai. Nih, hinja kudan bukan tangsi. Kumsi zazubai. Deh, ada umpalai. Taksi deh, ada. Bye bye. Musa. नै जों दा हाबानिफ्राय फैनानै जोंनि बागानपारा सक सफैबाय दा जों बेहाय एसे सा लोंलांनोसै Satu kan mandiri bisa sebenarnya. Ayo. Yole magili lekirang lai, he? Satu kan on gelis beli, jasone satu kan on. Pede थांनोसै जा फैदो सा लोंखांनानै थांसै थांगोन नै जोंहा मिथाइ थफ्ला गिफ्ट मोनबाय दे मिथाइ थफ्ला गिफ्ट मोनबाय दे नै न'आव थांना जाहैनोसै